हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो लुगैबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय BWRAI टोकन आरो बुरि टोकन। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि प्रियंका लाहारी बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंगुर शिमां चैनारी बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मामाइ आरो पुमकीन बिथांमोना आरो बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारा जाहैबाय रिया ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो आरबि फिल्म प्रडाक्शन यूट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे बोराइ टोकन आपकामिं बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। आरो सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा लोगोफोर मासुम नार्जारी बिथांनिबो गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ। स' लोगोफोर मासुम नार्जारी बिथांनि आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय रंजानाय बोथोर आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा यूट्यूब चेनेलाव नुनो मोनगोन बेनि मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै लोगोफोर, जायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै। स' बेनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बियो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर मासुम नार्जारी बिथांनि बे आपकामिं बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।